खुलुमबाय सिबिनां रायजो नोंथांमोन दिनै नै भिडिअखौ लाबोनाय मोनसे जोंना उद्देश्य दोङो उद्देश्यखौ नोंथांमोन आं फोरमायलांनि गिबियावनो जे जि जोङो जोंनि बर' हारिनि कालचार यानि हारिमुखौ जोङो सावगारि महर बोबाय दोङो बे बोनायखौ नुनानै दा बर्तमान जों जायफोरा जोंखौ सापर्ट खालामबाय दोङो अननाय हरबाय दोङो बिसोरनिसिम जोंना गिबियावनो बहुत साबायखर थाबाय जोंनिफ्राय आंनि आरो आंनि टीमनिफ्राय बेनि अनगायै जोंनि जि सावगारि बोदो बेखौ नुनानै जोंनि बर'नि निउस मिडियाबो जोंखौ कभार खालामबाय दोङो जोंनि भिडिअफोरखौ दिन्थिलांदो यानि आंखौ दिन्थिलांदो आरो आंनि टीमखौ दिन्थिलांदो बे जाबाय गिबि चेनेलानो जाबाय जोंनि मिडिया चेनेला बड'सा निउसआ बेनि अनगायै आरो क'क्राझारफोराव जों आखिनायखौ दिन्थिलांदो जोंनि NBNN निउसआ क'क्राझारावनो आखिनायफोरखौ बेबायदि दिन्थिदो राइजिं बड'लेण्ड बेनि अनगायै मियायो जोंखौ लागा लामदो गुवाहाटियाव जानि जों जे गुवाहाटियाव खामानि मावबाय थादों बेखौ गम मोननानै जोंनि आसामनि निउस चेनेल निउस 18 जोंखौ लागा लामनानै मिया फुटेज लादो जों सावगारि आखिनाय बिसोर बरियानो फुटेज लानानै निउस मिडियायाव हेगारबा निस्सय नोंथांमोना नुबाय बिनि थाखाय जोंनि बर'नि निउस आरो निउस 18निसिमबो जोंनिफ्राय बहुत साबायखर थाबाय जाहाथे जोङो बेबायदि खुलुमबाय सिबिनां रायजो नोंथांमोन दिनै नै भिडिअखौ लाबोनाय मोनसे जोंना उद्देश्य दोङो उद्देश्यखौ नोंथांमोन आं फोरमायलांनि गिबियावनो जे जि जोङो जोंनि बर' हारिनि कालचार यानि हारिमुखौ जोङो सावगारि महर बोबाय दोङो बे बोनायखौ नुनानै दा बर्तमान जों जायफोरा जोंखौ सापर्ट खालामबाय दोङो अननाय हरबाय दोङो बिसोरनिसिम जोंना गिबियावनो बहुत साबायखर थाबाय जोंनिफ्राय आंनि आरो आंनि टीमनिफ्राय बेनि अनगायै जोंनि जि सावगारि बोदो बेखौ नुनानै जोंनि बर'नि निउस मिडियाबो जोंखौ कभार खालामबाय दोङो जोंनि भिडिअफोरखौ दिन्थिलांदो यानि आंखौ दिन्थिलांदो आरो आंनि टीमखौ दिन्थिलांदो बे जाबाय गिबि चेनेलानो जाबाय जोंनि मिडिया चेनेला बड'सा निउसआ बेनि अनगायै आरो क'क्राझारफोराव जों आखिनायखौ दिन्थिलांदो जोंनि NBNN निउसआ क'क्राझारावनो आखिनायफोरखौ बेबायदि दिन्थिदो राइजिं बड'लेण्ड बेनि अनगायै मियायो जोंखौ लागा लामदो गुवाहाटियाव जानि जों जे गुवाहाटियाव खामानि मावबाय थादों बेखौ गम मोननानै जोंनि आसामनि निउस चेनेल निउस 18 जोंखौ लागा लामनानै मिया फुटेज लादो जों सावगारि आखिनाय बिसोर बरियानो फुटेज लानानै निउस मिडियायाव हेगारबा निस्सय नोंथांमोना नुबाय बिनि थाखाय जोंनि बर'नि निउस आरो निउस 18निसिमबो जोंनिफ्राय बहुत साबायखर थाबाय जाहाथे जोङो बेबायदि बयनिफ्राय जोङो सापर्ट मोनलांबाय